सानसेखालि सासे गोरिब मानसिया दैमायावहाय ना बोनबाय थादोंमोन आरो बे नायाबो एसे गोबाङैनो जाबायमोन। बेबायदिनो बे ना बोनफुबाय थानायाव सासे दुथां मानसिया बिनि नाखौहाय लानानै खारो आरो बे नाया गोथाङै दङमोन आरो बे नाया बे दुथां मानसिनि आखायाव अरनानै होयो। जेब्ला बे नाया अरनानै होयो बिनि आखाइफोरा सेवलांनो हमो। बेबायदिनो बियो डाक्टरनियाव थांबाय। डाक्टरा बुंबाय नोंनि आखाइया ससे दानस'नांसिगोन। बेबायदिनो बुंबाय बियो दानस'बाय। दानस'नानै बिनियावहाय बेन्डेज फाननानै हरबाय आरो सानथामनि उनावहाय बेखौ लिंहरफिनबाय आरो सानथामनि उनाव बे दुथां मानसिया डक्टरनियाव थांफिनबावबाय। नाथाय जेरै सिगां अरजेननायाव सेवदोंमोन बेबादिनो बिनि आखाइया सेवबावबाय आरो बियो बुंबाय नोंनि आखाइया बेयाव दानस'बावाब्ला नोंनिया फाफ्लिसिम थांनो हासिगौ आरो बेबादिनो बुंबाय आरो बेबादिनो बियो डक्टरा जेरै बुंदों बेबादिनो गावनि माथो उफायबाव गावनि आखाइखौ आरोबाव दानस'होनो गोनां जाबावबाय ससे। आरो बेबादिनो डक्टरा बेन्डेज फाननानै मोजां मुलि होनानै बेखौहाय थिनहरबाय आरो सानथामनि उनाव नोङो फैफिनबाव होननानै। आरो बियो बुंबाय आरो बुंनाय बायदि बे दुथाङा फैनानैहाय डक्टरजों लोगो हमबावबाय आरो डक्टरा बेन्डेजखौ खेवनानै नायोब्ला बेयो सिगां जेरै अरजेननायाव सेवदोंमोन बेबादिनो बिनि बेरामा सेवखोलांगासिनो। अब्ला बे डक्टरा बुंबाय नोंनि आखाइखौहाय नोंनि फाफ्लिसिम दानस'वाब्ला नोंहा गासै मोदोमानियाव थांनो हागौ। थिग बेबादिनो जेरै बुंदों बेबादिनो बे दानस'जाबावबाय आरो बेन्डेज होनानै हरबाय आरो बे सानब्रैनि उनाव फैफिननानै डक्टरनियाव बुंबाय आरो बेबादिनो बिनि आखाइया मोदोमा सेवलांनो हमबाय। अब्ला डक्टरा बिखौ बुंबाय नोङो माबाफोर पापफोर मावदों नामा एबा सोरखौबा इनाय हाबाफोर मावनानै गोसोआव दुखु होदों नामा होननानै बियो बुंबाय। अब्ला बियो गोसोआव गाबखांनानैहाय बुंबाय औ सार आङो सासे दुखुथिया हावरियानि ना बोननायखौ आङो बेनिफ्राय नाखौहाय सेनानै लाबोदोंमोन आरो बे नायानो आंखौ अरदोंमोन। अब्ला डक्टरा बुंबाय थां नोङो बेजों लोगो हमनानै बिनियावहाय निमाहा बिदो आरो क्षमा बिहैदो अब्लासो नोंनि बै सेवनाय आखाइया एबा नोंनि बै ना अरनाय गारायफोरा निस्सय हामगोन होननानै बियो बुंहरबाय। अब्ला बियो गोसो गाबनायजों गोबां दुखु मोननानैहाय बे ना बोनग्राखौ खाराव माराव नागिरथिंबायदों। जेब्ला बे नागिरथिंबायो अब्ला बियो सानसेखालि ब्रायैनो लोगो मोनबाय। लोगो मोननानै बियो बुंबाय आंखौ निमाहा होदो आङो नोंनि नाखौ खावनानै दिनै नोंनि नाया आंखौ अरदों आरो बेबादिनो जेरैबायदि नाया अरदों आंनि आखाइया सेवलांबाय। नोङो माबाफोर जादु गोरों नामा होननानै बियो बुंदों ना बोनग्राखौ। अब्ला बे गोरिब मानसिया हावरियाया बुंदों बेयो गासैबो इसोरनि खामानि। अब्ला बियो गोबां दुखुजों गाबदों आरो बै ना बोनग्रा हावरिया दुखुथिया मानसिया बेखौ क्षमा होनानै थिनहरदों। अनजाग्रा लोगोफोर